जेन'बा बे जयग'खौ मानि थाखाय सावनाय जादों? बेखौ खुलुमबाय रायजोफोर माने लेंखना गामियावहाय जोङो बोसोर गोदाननि जयग' होदों माने बयनिबो थाखाय आर'ज गाबदों रंजालि बैसागुबो जाबाय आरो बोसोर गोदाननि रायजो राजानि थाखाय सान्थिनि थाखाय गासिबो गाबख'नाय जाबाय दा बेखायनो जोङो बे फोरबोखौ फालिनाय जादों बोसोर गोदानाव मोजाङै मोजां थाङो आरो रायजो राजाफ्रा बुलाय सोलाय नांलाय खमलाय जाया जाहाथे मोजाङै मोजां बारग'लाङो जोंबो जयग'खौ होखांबाय खिन्थु जोंहा एसे उन जादों सफैनाया दा माने आइजोफ्रा सहैजोब्बाय न'आव सावखांनानै दा बेखायनो जोङो दा हौवाफोर जानाय ज' एसे लानाय जाबाय आरो खुलुमबाय बयबो गोजोन्थों। जेन'बा दा फैबाय थानाय 2024 मायथाइनि देग्लाय बोसोर गोदाननि देग्लाय दिनैनिफ्रायथ' मासनि 1 थारिख जाहैबाय नङा होमब्ला बिनि थाखाय नोंसिनि गामियावहाय नङा होमबा ब्रह्म धोरोमै रंजालि बैसागुखौ माबायदियै फालिलांनो सानदों? रंजा-बाजायैनो फालिलांगोन आरो जोंहा दासान्दि मन्दिरबो गैथ'आ नैबे जों माला होग्रा न'आवनो सावो दा बेखायनो जोङो लासै लासैनो फुजा फालि बैसागु बोथोराव 1 थारिख बोथोराव जोङो सोब समाय बोसोरफ्रामबो जोङो आर'ज गाबनानै रायजो राजानि थाखाय सान्थिनि थाखाय मोजां जाथों बोथोरफ्राबो मोजां जाथों होननानै जों बेखौनो खावलायो आरोखि आर'ज गाबो। बिनि थाखाय जोङो मोनसे माने दा बेलासिनिफ्राय बिदिनो न'खर रंजागोन बाजागोन मोसागोन बिदिनो ज' आरोखि बेनो जाबाय। गोजोननाय थाबाय दे। गोजोनबाय।